खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसामाव 5 कोटि रांनि ना हमदों। डिब्रुगड़आव हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। मैया डिब्रुगड़ बिरखं गाथोननिफ्राय कोटि रांनि ना हमनो हादों। गासै 500 था नानि 4 कार्टनखौ हमनो हायो हाग्रा बिफाना। बे नानि बेसेना इन्टारनेशनेल बाजाराव 4.5 कोटि रांनि होनना मिथिनो मोन्दों। आजिरा मोननाय एसिएस अफिसार आरो बिटिसिनि बारग' नेहाथारि धरनीधर बर'आ BPF हान्जायाव हाबनायनि उनाव बिबुंथि लाखिदों। UPPL राजखान्थि हान्जाया सरकार दानायनि गेजेरजों बिटिसिनि जा आवगायनि थाखानाय पावार आरो फांसन्सफोरखौ खहा खालामदों। बिटिसिनि अथ'रिटिनि बाहेराव स्टेट लेभेलसिम ट्रान्सफार खालामनायखौ जों नुबोदों। गोबां आन्दालननि गेजेरजों मोनबोनाय बिटिसिखौ बेबादि हरखाबै पावारलेस खालामनायाव बिटिसिनि रायजो राजाफोरा दुखु मोनदों। बे अबस्थायाव बिटिसिनि आगुनि स्टेटासखौ माबोरै लाबोफिननो हागोन? जों नाजानाया मोजां होनना बिटिसिनि गोहोखौ बासायनो बिथाङा BPF हान्जायाव हाबदों होननानै बिथाङा फोरमायबावो। आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ लानानै चिरां जिल्ला बेंगिरिनि जोहै हादरगिरिनिसिम चिरां जिल्ला बनसुआ गोसोखांलाइ गथायदों। गोसोखांलाइ गथायनायनि उनाव चिरां जिल्ला बनसुनि दैदेनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि दिल्लीयाव विन्टार सेसननि बाजेटआ जागासिनो। बे बाजेट सेसनाव बड'लेण्ड एजेन्डाया जाहाथे सोसनजायो, बेनिखायनो फिन खेबसे डिसिनि जोहै गोसोखांलाइ गथायदों। दिल्ली थांनो हायैयाव बेबादिनो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय डिसिनि जोहै बनसुआ गोसोखांलाइ दैथायहरदों। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जों दिनै एथ'ग्राब सोमावसारनायनि उनावबो बड'लेण्डखौ जों मोनाखै। खेबथाम सोमावसारनायनि उनावबो दिनै जोंनि बड'लेण्डआ जायाखै। बेनिखायनो जों गोदान जोलैया फिन दावहायाव ओंखारदों, जाहाथे जोंनि बड'लेण्डआ जेरैखिजाया जाथारनांगौ। बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव प्रमद बर' सार दङ। बिनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों। प्रमद सार गैयामोनब्ला बनसुआबो जोनोम जानाय नङामोन। प्रमद बर' सारनि थाखायसो बनसुआ जोनोम जादों। कार्बि आंलं आरो दिमा हासावखौ लाफानानै विन्टार बाजेट सेसनाव फुल प्लेजेड स्टेटनि थाखाय प्रप'जाल हरबाय हादरगिरिया, नाथाय बड'लेण्डआ गैया। बियो बेसे दुखुनांथाव जोंनि थाखाय। जोंनि बड'लेण्डआ मानो थालांखो? जोंनि सिनियर लिडारफोरा बुंदोंमोन एबार जुदि रायजो सोरजिजायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना, नाथाय दिनै गैया, कार्बि डिमासलासो फैबाय होनना। आसामनि बरपेटा र'डआव सासे हौवासा गथ'नो डेट एक्सपायरि जानाय भेक्सिनखौ थुदों। बरपेटा र'डआव सासे 5 बोसोरनि हौवासा गथ'नो डेट एक्सपायरि जानाय भेक्सिन थुनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'नि बिमाया गावनि फिसाखौ गुजुनाय लोमजानाय जानायाव थांनाय 11 डिसेम्बराव जायगानि फार्मासि सानजिबानि मेडिकेलाव लांनाय जादोंमोन। बेयावनो डक्टर मिहिर कुमार फुयना माखासे मुलि आरो गंनै भेक्सिन हरनाय जायो। नाथाय भेक्सिन थुनाया थांनाय मार्च दानावनो एक्सपायार जाखाबायमोन। एक्सपायार जाखानाय मुलिखौनो थुनायनि थाखाय बिमा बिफाया बरपेटा र'ड पुलिस थानायाव FIR होनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।